Hi लोगोफोर, गुड मर्निं, खुलुमबाय, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चेनेल। दिनै जोंनाव हारसा आलासि फैनो नागिरदों, नायलांबाय थादों लोगोफोर, आं देखायलांसै। किदि आइसे टट' थांगायसे गल टिकेट मयो पाइছিलुमोन ना जाव इमान गरमत जोंहा जाखांबायमोन दासो फैनानै दालि ओंखाम पटल एवगासिनो गोलोमफुजोब्बाय हारसा आलासि फैदों बिदा जानाय नै दालि दासो ओंखाम संगासिनो दं दालिया मोनबाय दाउ बेदरा दंखायो दालिखौ देखायगासिनो नै दालि होगासिनो दालिया गरमा जालांबाय जोब्बाय सानसुनि आलासि ओंखामाबो संगासिनो दं ये मोबाइल लय जाए फलाय आलासिनो ओंखाम खुरबाय दादा दिलु भात হৈ গ'ল फटाफट भात दे भात खाब मातिছোঁ কালি চাব আপুনি ইউটিউব বনাইছে ইউটিউব মই বনাইছোঁ मानसिफोरा थांफिनबाय लाजियोनो भिडिअ'आव फैनो बारा लायाखै ओंखायनो बाय बाय होनहरबाय दतमानि हारसा आलासिफोरखौ जायै लोङै थांफिनबाय मिल जाएगा फिर रास्ता में